खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय चैनल स' लोगोफोर आं दिनै थांनो नागिरदों महामाया मन्दिरावहाय आंनाथ' नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि सापर्टआव 1K साबस्क्राइबार जाबाय दा बिनि थाखायनो आं फिसा फुजा हैनो नागिरदों आरोना ओमफ्रायहाय आरोबाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ लोगोफोरनो हागौमानि शेयार खालामबाव आरोना जाहाथे गोजौ लेभेलाव आरो थांबावनो हानायनि ओमफ्रायहाय दा आंजों लोगोआव थांगोन दैमोन नोंथांमोनहाथ' दैमोनखौ नुबाय थाखायो आंनि भिडिअ दा आङो दैमोनजों आंजों थांगोन आरोना ओमफ्रायहाय आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों फैफाबाय थादो थ' लेट्स स्टार्ट दा भिडिअ दैमोनखौ नेदों आं दाबो फैया माथो ड्रेसआनो एखे जाबावबाय जोंनानो एखे नै पिंक व्हाइट एखे बिबार थिबार एसेल' दिफारेन्स माखौ होफैलानो होनदों खेबबानो जायोमोन ओमफ्राय मारै बिदि खाथ'गोन नोङो जायो गिदिर ना दे हा बेरायहैनो महामाया औ ओरैजाय लाबोसाय एसे नै एन्जेलखौ एसे ओरैजाय लाबोसाय खारलांबाय हनै बिनानावनि सैमा आरोना बिराद मोजां एन्जेल थांबाय बायहेरायाव फैदोंमोन गाबोन थांनो नागिरदों दे औ बाय सोलोंनो सफैबाय आरोना जोङो ओमफ्राय ओरैबायदि बै लामा ससेनिफ्रायनो नुहुरबानो माने लेंहरखायो मानसिफ्रा माने दखानाव बाव फै आंनाव फै बेबायदि आरोना माने गावस्रा सेल जागोन ना ओंखायनो दा फुजानि बुस्थुखौ लानोसै ओमफ्राय ओरैजाय सिङाव हाबहैसै आरोना दा लागोरनि लोगोफोर मा दङ दा नै जोङो फैबाय आरोना लाबाय आयु गावसोर ओरैबायदि दावराव जालायखायो आरोना मिन्थिबायना बै लामा ससे फैबानो ओरैजाय फै आंनाव फै बेबायदि आरोना केमेरामेन सासे लानानै फैनांगौमोनलै मिन्थिबायना आयु स' लोगोफोर जोङो फुजा होनानै फैखांबाय आरोना ओमफ्राय दा गोजौआव आरो नोंसोरनो देखायनोसै दहायथ' फुजा होनायल' देखायनाय जाबायना ओंखायनो लानायबो जायासै मोजां माने बै थोरसि ना बेखौ दखानाव हैबाय आरोना ओमफ्राय जों दा मन्दिर सिङाव हाबफैफिनबाय माने दहाय बिदि खेबनो मोनासै नालाय थोरसि आरिबो दंमोन ना डिस्टार्ब जानायनि थाखाय ओंखायनो थोरसिखौ दोननानै फैबाय ओमफ्राय जोंनो गय फाथै लाबोदोंमोन न'निफ्राय ओमफ्राय बे गय फाथैखौ मन्दिराव होलांसै आरोना दा नोंसोरनो देखायनोसै आङो माबायदि बिराद मोजां सिनारिबो दङ फैबाय था दे फार्स्टआवनो बै गेटजों ओरैजाय हाबबोनानै मन्दिर दं आरोना ओमफ्रायहाय ओरैजाय नै फैदों ओरैजाय नै ओमफ्रायहाय नै ओरैजाय मैसो मानै सौलायनाय दं मैसो नङा होनबा बे मैसो मानै सौलायनाय दङ ओमफ्रायहाय नै एबार सिङाव हाबसै जोङो दहाय ओरैनो हाबखांखाबाय दा दैमोनाबो नै आंबो मा होनोमोनलाय
फुजानि होनाय बे बिबारखौ जों खेबनानै लादों नै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नै सिङाव बेबायदि आरोना नैबाव जेवारि बाथि सावो नै ओरैजायबो अन्थाइ गोजा आरोना बे अन्थाइ ना बेयो नै फुरा अन्थाइ गोजा आरोना अन्थाइजों दानजोबनाय बियो ओमफ्राय ओरैजायबो सिङाव अन्थाइ सिङाव मन्दिर दङ बेयाव हाबबाय जों नै आयौ खोमसि ना खोमसि सोर दं नैबाव नै गनेशनि ओमफ्रायहाय ओरैजाय नैबेयाव मा होनोमोनलाय कृष्ण ना कृष्णनि आरोना बेयो माने खाथि दङ बे मोननै मन्दिरा माने अन्थाइनि सिङाव आरोना बिसोरो दा बिनिफ्राय ओंखारसैलाय फै ओरैजाय थांनानै मा मोनो अन्थाइ गोजाना बियो दानख'नाय दां दा बिनि सिंनिफ्राय ओंखारबाय जोङो ओमफ्रायहाय बैथिं थांसैलाय फै बेटारियाबो गैला आंना नैबेना गफ्रना ओमफ्रायहाय दा महामाया मन्दिरावथ' मा दं नोंथांमोनहाथ' बांसिनानो मिन्थिखायो जानांगौ आरो जाय मिन्थिया नायनानै लादो आं देखायगासिनो नै आंनि खिथु उनावहाय नै बेसेबा गिदिर हनुमान आरो ओरैजाय जिबौ आरो ओरैजाय हनै मा होनो बेखौ नाव ओमफ्रायहाय मा होनो हांसो दं आरोना बेसेबा गिदिर ओमफ्राय ओरैजाय नै खुसुंबो दङ ओमफ्राय ओरै नै बेसेबा गिदिर बिफां दं आरोना फाख्रि बिफां ओमफ्राय अरिजिनेल नङा दे बियो ओमफ्राय जोंनि बे सिं फाख्रि बिफां जे फाख्रि माने अरिजिनेल नङैनो फाख्रिया बे सिङाव हाबलांनो नागिरदों अन्थाइसो ना दा बिनि सिङाव आं नोंसोरथ' खोन्थाखाबाय देखायखाबाय सिङाव आइ बिमानि मुर्थि दं आरोना ओमफ्रायहाय दहाय बारा मानसि गैयामोन दा बिराद मानसि जाबाय आरोना नै लोगोफोर ओरैजाय नै बिराद मानसि जाबाय दाथ' मा होनोमोनलाय बेखौ मा होनो बैसाग मास सोलिगासिनो ना ओंखायनो बे बैसाग मासावथ' मास मोनसे फुजा जायोना ओंखायनो मानसिफोरा बयबो फैसोयो आरोना ओंखायनो नायनो हागोन मेरला मानसि फैदों ओरैजाय मन्दिर सिङावबो दंहैयो ओमफ्राय नैबावबो नै फटक लागासिनो आरोना दा जोंहाथ' जोब्बाय फुजाबो होखांबाय ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय जोङो 2 घन्टायाथ' जाखासिगोन बारखासिगोन ओमफ्रायहाय दा जों बिनिफ्राय ओंखारनोसै बयबो माने गन लानानैसो फैखानांगौ आरोना माने प्रसाद लाबाथाय ना गन लानानै फैखानांगौ नङाबा एकदम साबखांलाबायनो नागिरखायो आरो दा जों बिनिफ्राय ओंखारनो नागिरबाय नै मानसिफ्राबो फैगासिनो दा खनसे फैबाय एबार खनथामसो फैखानांसिगोन औ खनथाम फैनांगौनो साननायफ्रा जाफुङो नामा दा जों बेनिफ्राय ओंखारबाय आरोना लोगोफोर दा आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै दा मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनसिगोन बाय बाय